दुलाराय बर' फरायसा आफादा फिन दिनै खनसे आरोबाव मोनसे हाबाफारि लानानै जोंनि उदालगुरि जिल्लानि जितु मजमजियाव जोङो टाउनावहाय ओंखारनो बाध्य जादों। जाहोना जाहैबाय थांनाय जितु आसाम जुडिशियेल सार्भिसनि जे एडभार्टाइजमेन्ट थांनाय गोलाव समनिफ्राय जों दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम जुडिशियेल सार्भिसनि सिङाव जोङो बर' भाषाखौबो बिनि इन्टारभिउआव थिसननांगौनि थाखाय जों दाबि होबोबाय थानाय जादों आरो देग्लाय जोङो खोब आखा खालामदोंमोन मानाव गेदेर चिफ मिनिस्टार बिथांजोंबो सावरायनाय जादोंमोन आरो बिथांनिफ्राय मोनसे ग्रीन सिगनेलखौबो मोननाय जादोंमोन किन्तु बिनि सोलायैबो दिनै जों नुनो मोनबाय जे आसाम जुडिशियेल सार्भिसनि जि इन्टारभिउ बेवहाय 5th पेपाराव जेराव माने लिंगुइस्टिक माने प्रफिसियेन्सिखौ नायनाय जायो बेवहाय 50 मार्कनि मोनसे आनजाद लानाय जायो। बे 50 मार्कनि आनजादावहाय एसामिसखौल' थिसननानै बर' भाषाखौ बेयाव थिसनि जों नुनो मोन्दों आरो लोगोसे जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टआव बेयावबो 20 मार्कनि लकेल भाषाखौ लानानै जोंनि स्टेटनि जितु अफिसियेल लेंगुवेज बेखौ लानानै बेवहाय 20 मार्कनि मोनसे आनजाद जायो किन्तु बेयावबो अकल एसामिसखौ सोनानै बर'खौ सोनाय जों नुवाखै। दा बिनि थाखाय जोंहा जिहेतु बर' भाषाया स्टेटनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज आरो 90 शेड्यूलाव हाबनाय मोनसे भाषा हिसाबै बेखौ जिबायदि मर्यादा होनांगौ बेबायदि मर्यादा होनायखौ जों दिनैसिम नुनो मोनाखै। दा बिनि थाखाय जोङो आसाम स्टेट जुडिशियेल सार्भिसनिसिम जोङो खोब कन्डेम खालामदों बिथांमोननि बे डिसिसनखौ जे दिनैसिमहालागै बिथांमोना जिहेतु जोंनि जि दाबि बे दाबिखौ कुनु मर्यादा होआखै आरो बेजों लोगोसे जोंनि जि माने बर' भाषाखौ जिबायदि मोनसे सांबिधानिक मर्यादा सारा भारताव दिनै होनानै दोनबाय बे सांबिधानिक मर्यादाखौ स्टेट जुडिशियेल सार्भिसा दिनै होनायखौ जों नुनो मोनाखै। दा बिनि थाखाय जोङो गाबखांदों जों आरो बिथांमोननिसिम दाबि खालामदों जेरैखि जाया जोंनि बर' भाषाखौ आसाम जुडिशियेल सार्भिसनि सिङाव थिसननो नांगौ आरो जुदि थिसनाबा बिनि सायाव आरोबाव जोङो गोब्राबनिख्रुइ गोब्राब जों आन्दलन खालामलांगोन आरो बेबायदि जुदि मर्यादाखौ जोंनि जिबायदि बर' भाषाखौ बर' कमिउनिटिखौ जिबायदि मर्यादा होनांगौ मोनसे स्टेटनि मोनसे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजखौ मोनसे 90 शेड्यूलाव हाबखानाय मोनसे भाषाखौ जेराव भारतआवनो मोनसे स्वीकृति मोननाय बे भाषाखौ जुदि जिबायदि सन्मान खालामनांगौ जिबायदि मोनसे मर्यादा होनांगौ बेबायदि जुदि मर्यादा होनो बिथांमोना गोहो गैयाब्ला जोंखौ एगारनानै हरदों जों जोंनि गोसो बायदि जों बे जोंनि भाषाखौ जिबायदि माने सन्मान खालामनांगौ जिबायदि मर्यादा होनांगौ जों बेखौ जों होनानै लानानै थांगोन। बेखिनियानो थेंक इउ। आसामनि बिजिरसं खुलिया गैयाब्लाबो बर' हारिया गावनो खालामनो हानायखौ खालामनो नाजागोन जुदि बिथांमोना गनायाब्ला जुदि बिथांमोना जुदि बे भाषाखौ बर' भाषाखौ गावसोरनि माने लेभेलाव जोंखौ मर्यादा होनोनो बिसोर जुदि गोसोआ गैयाब्ला जोंखौ हमथाबनानै लाखिबाय थानायनिबो मा दरकार जोंखौ एगारना हरथों। दा बिथांमोना जोंखौ जिबायदि मर्यादा होनांगौ जिबायदि सन्मान होनांगौ जोंनि भाषाखौ जिबायदि सन्मान होनांगौ कुनु मोनसे दिखाव जोङो बेबायदि नुवाखै। दिनै माने सोलोंथाइ बिथिङावबो माने जोंनिथिं माने डिसक्रिमिनेसन खालामनायखौ जों नुबोबाय थादों सिगांनिफ्राय। दा बेबायदि जुदि जाबाय थायोब्ला जोङो बेखौ कुनु पयदे हयज' खालामनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माने जोङो गोख्रोङै जों हुंखार होदों आरो जों बिथांमोनखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो गिबि बिथांमोनखौ फिन आरोबाव जोङो खावलायदों जे जोंनि भाषाखौ बर' जाथिखौ जोंनि कमिउनिटिखौ जिबायदि सन्मान होनांगौ जि मोनसे मर्यादा होनांगौ बेखौ मोजाङै होनानै लाना थां नङाब्ला बिनि आरो माबाया रिजाल्टआ खोब गाज्रि जागोन। दिनैबो बर' हारिखौ गाज्रि नोजोरजों नायदों आरो थार बिजिरनायखौ होआखै। नायदो दिनै आसाम नाङै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मोन्थायखौ मोनहोनो थाखाय जोङो दाबि खालामनानै आसाम जुडिशियेल सार्भिसाव जिखिनि बर' लेंगुवेजनि 50 मार्कनि थाखाय लिरनो मोननांगौ बर' फरायसाफ्रा बे फरायसाफ्रा मोनैनि थाखाय दिनै खुद्रिर सारनानै जोङो आसाम जुडिशियेल सार्भिसनि जे एडभार्टाइज बेखौ दिनै जोङो सावनानै खुद्रिनाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ लादों। मानो होनब्ला बर' रावा भारतनि 80 फारियाव सोसनजानाय मोनसे भारतनि संबिजिताव सोसनजानाय मोनसे राव। दा बे रावखौ दिनै आसामनि जुडिशियेल सार्भिसाव गनायथि होआखै। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा गोबांबार सावरायनायनि उनाव बाथ्रा होदों जुडिशियेल सार्भिसखौ हाइकर्टखौ लिरहरनानै बाथ्रा बुंबाय नाथाय बे बुंसेयावबो दिनै आसाम जुडिशियेल सार्भिसा बे रोखोमनि जोंखौ नासयनाय
दिन्थिदों बे नासयनाय हाबाफारिजों खुद्रिसारनानै दिनै जोङो जोंनि मोन्थायखौ मोननो थाखायनो जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेखौ मानियाब्ला जेब्लासिम मानिया दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बे मोन्थायखौ मोनहोनो थाखाय जोङो संग्रामखौ गणतान्त्रिक भाबै लागोन। नाथाय आसाम सरकारनिफ्राय सोलोंथाइ बिफाननिफ्राय बेखौ मावनो थाखाय खामानि मावगोन बेखौ बुंबोगासिनो दङ नाथाय आसाम जुडिशियेल सार्भिसा जिहेतुके मोनसे उदां मोनसे बियो मावफारि लानो हायो नाथाय उदां मोनसे मावफारिब्ला बियो मोनसे भारतनिनो संबिजिदाव थानाय मोनसे जुडिशियेल सार्भिसाबो गोग्लैयो दा अब्लाबो बिथांमोना जिहेतुके भारतनि संबिधानावनो होखानाय जे 8 सिडिउलाव हाबनाय बे रावखौ गनायिया मोनसे दुर्भाग्यजनक होननानै जों दिनै फोरमायनाय आरो गोथौ दुखु फोरमायदों दा बे रोखोमनि जोंखौ डिप्राइभ खालामोब्ला नासयोब्ला आरोबाव फिनै बर' हारिनि जिनि मोन्थाय बर' रावखौ रैखानाबेक्षन होनांगौ बेखौ जोङो सिगाङाव दोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे सोमावसारनाय हाबाफारिखौ खालामगोन। नंगौ दिनै बर' रावखौ आसामाव लोगो राव हिसाबै गनायथि होबाय सारा आसामाव बर' रावजों बर' फरायसाफ्रा बर'नि सुबुंफोरा अफिस आदालताव बर' रावजों लिरनानै गावनि मोननांगौखौ मोनथिहोनो हानाय जि परिबेक जाफैबाय नाथाय बेबायदि मोनसेयावबो दिनै आसाम जुडिशियेल सार्भिसा गावसोरनि माने जिखिनि दादागिरि बेखौ खालामनायखौ जों नुनो मोनदों बर' हारिखौ माने मान होयै बर' हारिखौ दिनैसिमबो स्वीकृति होयै बर' रावखौ गनायै बे रोखोमनि खालामनाया जोंनि थाखाय बिराद लाजिथावना हारि हिसाबै दा बिनिखायनो जों जोबोद दुखु मोननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन जिल्लानि सदर जायगायाव बे आसाम जुडिशियेल सार्भिसनि जे एडभार्टाइज ओंखारनाय जुनियर माने एसिस्टेन्ट थार्ड ग्रेड बे पस्टनि ओंखारनायखौ जोङो दिनै सावनानै जों प्रतिबाद खालामदों बा हेंथा खालामदों आरो बेखौ जेब्लासिम मानिया अब्लासिम जोङो हेंथा होगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव गोख्रों हाबाफारिफोरखौ रनसायबावगोन। आसामनि जिथु आयेन एबा कर्टफोर बियो माने थार खामानिखौ मावाखै बेखौ जों दिनै मिथिना मोनो दा बेखौनो माने बियो मोनसे फोरमान जाबाय आसामनि कर्टआ जे बर' रावखौ दिनै फोसावनो हायाखै कर्टआ जे बेखौ खामानि मावाखै बियो थार खामानि नंगौ दिनै जों फिनै नुफैबावदों दुलाराय बर' फरायसा आफादजों बारंबार आसाम सरकारजों सावरायनाय जादों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों सावरायनाय जादों आसाम जुडिशियेल सार्भिसावबो बर' रावखौ जि 50 मार्कनि जा लिरनांगौ एडिशनेल लेंगुवेज बे एडिशनेल लेंगुवेजआव बर' फरायसाफ्राबो बै आसाम जुडिशियेल सार्भिसाव एग्जामखौ होनानै जुडिशियेल सार्भिसाव मोजां खामानि मावनो मोननांगौ बेखौ गोदोनिफ्रायनो बिबोनाय जादों नाथाय दासिमबो आसाम जुडिशियेल सार्भिसा बेखौ गनायथि होयिया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव लाजिथावना जादों दा बेनिखायनो आं दिनै बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै फैबाय थानाय समाव बेखौ मानियाब्ला बिनिख्रुइ आरोबाव गोब्राबसिन जोङो जोंनि दाबिनाय बे खामानिफोरखौ मावलांबावगोन।